माबा गथ' सानै दं गथ' सानैयाव उन्दैया गाबगासिनो सानै जाबाय ओंखाम जायैया गामिनि गावबुराया सोर बिलाय लासिं सिं नायनो रोङाखै नामा रायजो राजाफोर बा फैबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाजों लोगोसे हाबा जाखानाय जोंहा आइजोफोर भाइरेल जानोब्ला मा खालामनांगौ मिथिना मिथिया नोंसोर मिथियाब्ला नैबे भिडिअखौ फुरा जोबजासिम नायनानै ला अब्लानो निश्चय माबायदिबा भाइरेल जागोन नोंसिनि रिल्स भिडिअफ्रा फेसबुक रिल्सफ्रा मारै ग्र' जागोन इन्स्टाग्रामफ्रा मारै ग्र' जागोन इउटुब चेनेला माब्रैबा ग्र' जागोन नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनानै ला अब्लानो नोंथांमोनाबो ग्र' खालामना लानो हागोन चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि फानबारि 2 नं थाइसबारि गामिनि लिलि बर्मन अर्थात बसुमतारीबो होननो गोनां जागोन बिथाङा बर्मनजों हाबा जादोंमोन बिनि उनाव माने न'खराव सिगां बसुमतारी लिरोमोन दायो बसुमतारी गावनि जिथुनाखि टाइटेल थानाय डकुमेन्ट्स बेखौ गावनो खुद लानानै थांफादों लोगोसे नैबे बर्मन लिरनायखौ गारनानै थांदों आरोखि न'आव दा बिथांजोआ माने बबेबा मिटिङाव थांनो होननानै थांदोंमोननो बिनिफ्राय थांनाय शुक्रबारावनो दिनैसिमबो गैया बहा गोमानानै दङ ना बले सोरबा रं नाम्बारफोरजों खारदों ना बले बहाबा आलासि जाखोमानानै दंहैयो ना बले माब्रै जाखो बिनि जेबो गुदि खिथा गैया दायो नैबे आइजो गोमानायखौ अर्थात लिलि बर्मन आइजो गोमानायखौ बिनि न'खरनि फिसाय आरो फंबायफ्रा खावलायहरनायखाय आङो बे भिडिअखौ होनो गोनां जादों मानोना नोंथांमोननि हेफाजाब आरो मदद नांगौ जाहाथे नोंथांमोना जेसे हायो बे भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे लिलि बर्मनखौ मोनफिननो हानाय बायदि आरो सानै गथ' दङ होननानै बुंदों बिनि फिसाया माने गथ'फ्रा माने बिमाखौ नागिरनानै जाया लोङा गाबगासिनो दंनो दा बेफोरबायदि दुखु दाहाखौ जाहाथे गोजान खालामफिननो हायो आंनि साबस्क्राइबारफोर बा आंनि भिउवार्स नोंथांमोना अननानै भिडिअखौ शेयार खालामना हो आरो बिथांजोआ न'सिम फैफिननानै मोजाङै मोजां माने गथ'फोरनि मोखांखौ नायनानै संसारखौ मोजाङै मोजां जाफैफिनो नै बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायहरो लोगोसे जिथुनाखि जोंहा बर्मन बिथां लिलिनि हासबेन्ड बिथाङाबो खावलायहरदों नोंथांमोना बिनि क्लिप्सखौबो नायनानै लानो हागोन मा बुंदों दा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनायजों लोगोसे जाहाथे बिथांजोखौ बहाबाफोर बायसान्सआव नुयोब्ला स्क्रिनाव होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना थाबैनो खबर हरनानै बिनि हासबेन्डनो जनायहरनो हागोन कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना थाबनो फोरमायहरोब्ला निश्चय बिथांमोना न'खरनिफ्राय थांनानै लानानै फैनो हागोन जाहाथे नोंथांमोननि अननायाव मोजाङै मोजां बिथांजोखौ मोनफिननो हायो बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ अननानै शेयार खालामना होबानो जाबाय गामिनि गावबुराया सोर बेलाय लासिं सिं नायनो रोङाखै नामा होननानै सोंखारि हरदों अर्थात बुंहरदों थारमाने स्ट्रं भाबै खोथा हरदों जोंहा बर' फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा जन खारजि बिथाङा मानो सोरनि थाखाय बे खनजिथा टाइटेला मा लिरो बेखौ आंबो मिथिया खनजिथा जोंहा गोबाङानो नुगासिनो दङ फेसबुकआव गोबां भाइरेल जागासिनो दङ बिथाङा माने रिल्स बानायनो थाखाय गावनि बेनिफिटनि थाखाय गावनि लाबा लाबनि थाखाय गावनि सोलेर आन्थाखौल' खोबथेनानै दख'ना फैखो आरो फुरा ब्लाउस गाना गस्ला गाना थालिर बिलाइल' गानलाबायनानै भिडिअ खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों नैबेनि थाखाय जोंहा जन खारजि बिथाङा जोबोर मोजां माखासे खोथा बुंहरदों आरो नोंथांमोना जाहाथे बे भिडिअखौ नायनानै लायोब्ला निश्चय बुजि मोनगोन जन खारजि बिथाङा मानि खारनाव बेफोरबायदि बुंदों दा जन खारजि आदानि बुंनाय रावा थारैनो सैथोना असैथो आरो जन खारजि बिथां बुंनाय बायदि जानांगौना जानाङा नोंथांमोना बे बाथ्राखौ बिजिरनानै नायबा निश्चय बुजिनानै लानो हागोन दा बेजों लोगोसे आंबो बुंहरनो सानो बे खनजिथानि गामियाव थारैनो दंमारना गैमारा रायजो राजा अर्थात खनजिथाल' नङा सानैसो बेफोरबायदि दख'ना फैखो गावनि थाफ्लि फेन्दा नुजालायनाय गावनि गथ'फोर जाग्रा बिजौखौल' खोबथेनानै रिल्स बानायनायफोरनि सुबुंफोरा बैफोरबायदि सुबुंफोरनि गामियाव रायजो राजा दंमारा गैमारा गावबुरा सेक्रेटारि दंना गैया माखासे फान्डुलिपि दंना गैया बेफोरबायदि आयेनजों बिथांमोनखौ दबथायनानै दोननो हागोन ना हाया रिल्सखौ खालाम दख'नाखौ गान जेबो खालामनो नाङा नों जेरै दख'ना गाननानै मोसादों ओरैनो गानथारनो गोसोबालाय हान्थुसिम गानब्रा बिनिफ्राय गोजौआवलाय मानो फैखो बायनांगौ जाखो जुदि बेफोरबायदि देखायथारबा देखायस्रानायानो मोजां साफा राफा लन थं खालामनानै मोसास्रानायानो मोजां मानो बावलाय बे ससे आन्थाखौ मानो खोबथेबावखो नोङो गावनि बेनिफिटनि थाखाय आरो खनजिथाया रिप्लाइ होदों दै माखासे भिडिअ नुनो मोन्दों आङो माने गावनि बेनिफिटनि थाखाय फैसा मोनगोन होननानैसो रिल्सफोरखौ बानायनाय जायो रिल्सखौ बानायनाय जायो बे कारेक्टब्रा खालाम रिल्स बानाय फैसा खामाय बेखौ रावबो बाजाया रावबो फाजाया मिथिबायना नाथाय नोंसिनि बेफोरबायदि सोलेर नुजाहां मोसानायखौसो गोबां गाज्रिथार नुयो आरो गोबां नायनो बाथावना नुयो मानो होनना बुङोब्ला दिनै बेफोरबायदिखौ नुनानैनो गुबुन हारिया जोंनि बर'फोरखौ सोलो लायो खायदा लायै जिबौआ जेरै एम्फौखौ जमै जागासिनो दं बेबायदि जागासिनो दङ बेफोरावथ' जागासिनो दङ जोंनि बर' आइजोफोरनि सायाव जिनाहारि आरो रेप खालामजानाया नङा होमबा नैफोरखौ साननांगौ दिनै नोंनि थाखाय मोजां नाथाय नोंनि इयुनाव फैबाय थानाय गथ' उन्दैफोरनि थाखाय गाज्रि जायो जों दा नुगासिनो दङ ससियेल मिडियायाव
सोरबा बायदिया साबा गाहाम सेंग्राजों सासे सिख्लायानो गाज्रि गाज्रि रायलायलायनाय गाज्रि गाज्रि बुंलायनाय गाज्रि गाज्रि गान खनलायलायनाय बिराद गाज्रि गाज्रि नुनो मोनगासिनो दं बेफोर माबोरै जाथावखो अब्ला जोङो बेफोरखौ बै समनि जोंनि गिदिर गोलावफ्रा बा बुजिनां मानसिफ्रा फोरोंबोआब्ला दिनैनि उन्दै उन्दै इयुन जेनेरेसननि गथ'फ्रा माबोरै रोंखो मबाइलाव नुवाब्ला ससियेल मिडियायाव नुवाब्ला बोरै रोंनांगौ जाखो बिसोरो रोङा बेखायनो एसे हुसियार जा मिथिबायना एसे सांग्रांथि जाहाथे इयुननि थाखाय एसे सांग्रां होनाया मोजां नोङो गावनि गाज्रिखौ संसार नाङै देखायनानै जेबो लाब गैया मिथिबायना नोङो नोंनि गोसोआ गाज्रि सिङावनो लानानै थाबाय था संसाराव ससियेल मिडियायाव दा देखायनोबा नोंस्रा बिसि फिसाय न'आव देखायलायबाय था खिन्थु ससियेल मिडियायाव दा देखाय बेफोरखौ मिथिबायना आंनि हिन्जाव गोमानानै दं मिलि बर्मन दिनै सानथामानो जाबाय अबाव दं अबाव गैया खबरानो गैया दा आंनि कन्टेक्ट नाम्बार होनाय दं सोरबाफोर नुबाय बायोबा कन्टेक्ट नाम्बार फन खालामनानै खिन्थाबानो जाबाय माबा गथ' सानै दं गथ' सानैयाव उन्दैया गाबगासिनो साननै जाबाय ओंखाम जायैया दा माथ' मोनो दा मानसिया गदबो खिन्थाया सोरबा नुबाय बायदोंबा जोंनो गथ'नो हरबानो मोनबाथ' आंनो नांथारगौ ओमफ्राय दा गोदाव सोराव जागासिनो न'खराव रावबो गैया उन्दैया सानैल' दं ओमफ्राय आं हारसिं दं दा बबाव दं मानसिया सोरबा नुबाय बायोबा आं कन्टेक्ट नाम्बार खिन्थाहरबानो जाबाय बे गामिनि ओनसोलाव मा बुंगोन अनै दख'ना फैलाग्रानि फिसालाया नैबेनो दख'ना फैलाग्रानि फिसाजोआ नैबेनो माबादि मोनगोन नोंनि फिसाला फिसाजोफ्रा मादि मोनगोन बे खनजिथा दैमारि ना बसुमतारी खनजिथा नार्जारी ना मा बे खनजिथाया लाजिनो रोङा बियो सोर खनजिथा बेलाय आरो बे गामिनि गावबुराया सोर बिलाय लासिं सिं नायनो रोङाखै नामा नोंसिनि समाजाव दे बे हिनजावादि गुबुंले लाबोगासिनो आरो बे गामिनि गावबुराया सोर बिलाय लासिं सिं नायनो रोङाखै नामा नोंसिनि समाजाव दे बे हिनजावादि गुबुंले लाबोगासिनो थारमाने दा मोनसे खोथाया जाहैबाय जे फेसबुकावसो जों नुगासिनो दा जे बुस्थुआ जाहैबाय माने बहुत लासिं सिं माने माखासे हिनजावफोरनि रिल्स बानायनाय मानाय थारमाने फेसबुक नायबानो माने लासिं सिं गावखौनो माने मा हारियाव मा जाथियाव जन्म मोनफ्रांखो माने बिदि सानफ्लांलायलाङो आरो थारमाने खोथाया जाहैबाय ठीक आसे अनेक गान बानायदों ठीक आसे गानजों लोगोसे गावसिनि गोसोबादि कनसेप्ट बानायदों बिसोरो माने जाहा ताहा गावसिनि ड्रेस दख'ना बोखोलाबायनाय मानाय आं बेखौल' बुंनो सानदों जे माने गामियाव रावबो गैया नामा आरो न'खराव रावबो गिदिर मानसि गैया नामा जे माने फिसायफोर गैया नामा माने बिहाव बिखुनजोफोर गैया नामा ठीक आसे बिहाव बिखुनजोफ्रा जेबो बुंनो हायासै जेबो हायासै दिनै गामिनि गावबुराफ्रा मा खालामनानै दं गामिनि गावबुराफ्रा मा खालामनानै दं आसान गाननानै दं नामा आखायाव गामिनि गावबुराफ्रा बे खनजिथा दैमारि ना बसुमतारी खनजिथा नार्जारी ना मा बे खनजिथाया लाजिनो रोङा बियो सोर खनजिथा बेलाय आरो बे गामिनि गावबुराया सोर बिलाय लासिं सिं नायनो रोङाखै नामा नोंसिनि समाजाव दे बे हिनजावादि गुबुंले लाबोगासिनो लाजिनो रोङाखै हायोबा नोंसोरो बिसिनि न'खरखौनो बैकट खालाम आरो जायनि बिसिनि न'खराव हाबो डाइरेक्ट 1000 थाइसे फाइन फोनांना हो लासिं सिं आरो नोंसोर रिल्स बानाय मोजाङै हगार जे बुस्थुआ माने पाब्लिकनो मोनबा मटिभेशन होयो मोजां मोनसे जेनेबा मोजां बिहोमा गोलैयो जोंनि माबायाव कालचाराव जोंनि हारियाव नोंसोर रिल्स बानायनायखौ जों बादा होआखै नोंसिनि फिसा फिसौआ देरोबा देनाहाय बे नोंसिनि दख'ना फैलालिखौ नुयोबा मा सानगोन दे बुं बे गामिनि ओनसोलाव मा बुंगोन अनै दख'ना फैलाग्रानि फिसालाया नैबेनो दख'ना फैलाग्रानि फिसाजोआ नैबेनो माबादि मोनगोन नोंनि फिसाला फिसाजोफ्रा मादि मोनगोन फिसायाथ' जाम्बा बादिसो मोनखाबाय आङो आसान गाननानैसो थायो खोमा फिसायाबो गावबुराफ्रा मा खालामगासिनो गामिनि समाजनि गावबुरा सेक्रेटारिया मा खालामगासिनो बिसोरखौ इमिडियेट मिटिं खालाम नोंसोरो आरो जुदि मानिथाराबा बयकट खालामनानै दोन जायनो हाबो बिसिनि न'खराव 1000 थाइसे फाइन नांनाय गामियाव सोरबा माबा मोनसे जानानै थैयोबाबो बाननो थाखाय रावबो दाथां बेबादि लासिं सिं खालामग्राखौ नोंसोर मा सानो रायजोफोर आंजों सापर्टआव दंना गैया नोंसोर कमेन्ट्सआव हर बास बेनो लासिं सिं गोजोन्थों बयखौबो